रोजा रोजा सुबुंफ्रा बिग्रायारि आफादाव हाबनानै जाथिनि मावनो होननानै दाउ अमाफोर बायदि बुथार जादों। बेनि खस्थ' खालामनायनि फिथाइ महरैसो बे रोखोम जों मोननो हादों दा। बे ओरैनो सानसे साननैजों जानाय बुंब्रबबानो जानाय सहि होब्रबलानानै जानाय नङा बियो। बेवहाय गोबां नेसनेलिज्म जोंनि मेगननि मोदै नेसनेलिज्मनि मोदैनि सोमोन्दो दं। बे बुस्थुखौ उरुप कुमार देआ जेब्लानो जायो अब्लानो हायो BJP जानानै हायो होननानै बुंलाबानो बेवहाय बायलानाय माबालानाय जाया। बेवहाय ओइ कथाथ' आमी बर' जाति हिसाबै बर' राइज हिसाबै केতিয়াव ग्रहण नकरिब। हेलो एवरीवन, वन सेकेंड वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो हठात खरि सेकेन्ड नै आं दुब्लियाव दं बरायहरबाय नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो नोंथांमोन मोजां दं। नै दिनै आङो मोनसे जोंनि दुब्लि दङ बे हा खुरखाजोब्बाय, एकदम जेबो बेबस्था गैया। एसे एनै कमप्लेन होदोंमोन, जेबो खामानि गैया आरो एकदम अयनाय भाबै खुरखाजोबनाय जाबाय। दा बेफोर जेखि जादोला बार होदो, आं दुब्लियावसो दं माइ गायनाय फुनायनि। बाथ्राया जाहैबाय नैबे मोनसे खोथा, राजु नार्जारी UPPL नि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां GS आरो लोगोसे BTC नि BJP निफ्राय मानगोनां हेल्थ डिपार्टमेन्टनि EM अफ BTC मिस्टार उरुप कुमार दे, बिथांमोननि गेजेराव जे कन्ट्रभार्सि जादों बेथ' भिडिअ क्लिप्सखौ आं होला, नोंथांमोना मिथिखाबाय मा दावराव होनलायलायगासिनो दङ। आं सिनाया मा सिनाया हुइस उमुक होनलायलायनाय दङ। दा बेफोर जाहैबाय खोथाया ओरैबायदि, बाथ्राया नोंसोर राजखान्थियारि नोजोरजों रायलायनानै मा बुंलायलायो बेयाव आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया। खिन्थु उरुप कुमार दे बिथांनि बासना BTC खौहाय एक सेकेन्डआवनो दंस' खालामनो हायो, माने सोलाय सोल' खालामनो हायो। बेयावसो आंहा आपत्ति दं। नों हरलानाय नों बुंबानो जानाय बे BTC आ नोंनि बुंनायजों जोनोम जानाय नङाना। बेवहाय रोजा रोजा सुबुंफोरनि बलिदान, रोजा रोजा सुबुंफोरनि आइजोफोरनि माखासे सेक्रिफाइस, रोजा रोजा सुबुंफ्रा बिग्रायारि आफादाव हाबनानै जाथिनि मावनो होननानै दाउ अमाफोर बायदि बुथार जादों। बेनि खस्थ' खालामनायनि फिथाइ महरैसो बे रोखोम जों मोननो हादों दा। बे ओरैनो सानसे साननैजों जानाय बुंब्रबबानो जानाय सहि होब्रबलानानै जानाय नङा बियो। बेवहाय गोबां नेसनेलिज्म जोंनि मेगननि मोदै नेसनेलिज्मनि मोदैनि सोमोन्दो दं। बे बुस्थुखौ उरुप कुमार देआ जेब्लानो जायो अब्लानो हायो BJP जानानै हायो होननानै बुंलाबानो बेवहाय बायलानाय माबालानाय जाया। बेवहाय BTR गभर्नमेन्टआनो जा BTC आनो जा ना मा होनो, BTC ना BTR जाय हक, बेवहाय जों बर' रायजो राजाफ्राबो एसे आपत्ति दङ। फंसे सोदोबजोंनो सिफायनाय बायनाय होननाय खोथायाव बे ओरैनो मोननाय ओरैनो जानला मोनला जालानाय नङा। बेवहाय बिनि थाखाय संग्राम खालामबोदों बर'फ्रा दिगलिया हमयै है बड'लेण्ड आन्दलनर कारणे সংগ্রাম কৰি আহিছোঁ আমি बर' জাতীয়সকলে। আৰু ইয়াত বিনিময়ত ষ্টেপ বাই ষ্টেপ সেইবিলাক আমি পাই আছোঁ। এইটো আপুনি কোৱা মতে এক ছেকেণ্ডত বাংহাব, এক ছেকেণ্ডত ডিছমিছ কৰিব, এইটো সম্ভৱ নহয়। আৰু এই কথাটো আমি बर' জাতি হিচাপে बर' ৰাইজ হিচাপে কেতিয়াও গ্ৰহণ নকৰিব। আৰু এনেকুৱা যদি সদায় যদি লেকচাৰ দি থাকিলে আমি ইয়াত এগেইনষ্টত বিৰোধিতা কৰিব আৰু ইয়াত এগেইনষ্টত আমি এজাহাৰ দিব কয়েকজন মানুহ লৈ। এই কথাটো আপুনি উল্লেখ কৰিব নালাগে। পলিটিকেল এইমছ এণ্ড অবজেক্টিভ হিচাপে, পলিটিকেল ডিপ্ল'মেটিক পলিচি হিচাপে যিখিনি কথা আছে লিমিটত সীমাত সব বস্তু সীমা আছে, এইটো আপুনি ক'ব পাৰিব ছাৰ উৰুপ কুমাৰ দে। কিন্তু সেইবিলাক ভাঙা ফুটা এইটো কোনো দিন ক'ব নালাগে, কাৰণ এইটো একটা দুইটা দিনৰ হোৱা বস্তু নহয়। ইয়াত হাজাৰ হাজাৰ बर' জাতিৰ সেক্ৰিফাইচ আছে এই BTC BTR BEC পোৱাৰ ক্ষেত্ৰত। আৰু এতিয়াও ষ্টিল উই আৰ ডিমাণ্ডিং সেপাৰেট ষ্টেট অফ বড'লেণ্ড।
बेखौ नोंथाङा मिथिखागौ आरो बर'जों नोंथाङा गोबां सोमोन्दो दं हिसाबै बैसागु थैसागु जालायग्रा बर' भाषा रायलायग्रा हिसाबै नोंथाङा बेखिनि खोथाखौ मानो बुंब्र'आ मानो बुजियाखै नामा सार बुहुला बयनावबो जायो मानसि बाय जोंनावबो नोंनावबो आं बारा गोबाव बिबुंथि होला नोंथाङा बिदि खोथाखौ इयुनाव दाबाहाय नोंथाङा मा जायो जा देनां BJP निफ्राय मा दैदेनलांनानै रायजोनि थाखाय मावहै राजा जाहै सिफ जाहै बेफोरखौ जेबो बुंनांगौ गैया आंहा खिन्थु बिदि मोनसे बुस्थुखौ टारगेट खालामनानै बिदि 1 सेकेन्डआव बुंलाबानो जानायखौ दाहोन आरो सार आंनि रिकुवेस्ट बे जियानो जाया मानो दिनै गोबाव बिबुंथि होबाय दा एसेखिनियावनो फोजोबनो थांखि लाबाय आंनि भिडिअखौ स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल लोगोसे नोंथांमोना नै अबस्थाया बे जोंनि दुब्लिमोन ओरै गासिबो एकदमबारे जेबो जाला आं एसे एनै कमप्लेनबो होदों एसे एनै रायलायदोंमोनबो जाया अबस्था जाया माने फैया आरो बे केसा बेफोरखौ मा होनबावनो दे जायखुनु जाया अरजाला दोनथ'बाय गाइस जेबो नङा नुबाय थागोन माइ गायखांबानो कन्टिनिउ भिडिअ लाबोसिगोन आं